खुलुमबाय आंनि बुंनायफ्राव बबेबा मिस्टेक जाबायबायोबा आंखौ निमाहा होदो। खाफाल गाज्रि जेनेबा जेल जानांगौ गोनां जाना फैबाय। ओमफ्राय बे समावनो माने आंनि हिन्जावा कार गाखोनो हाया आंखौ नायोमोन बिदिनो खननै खनथाम नायदोंमोन ओमफ्राय नायफैनाङा होनना बुंदोंमोन आं। बे समाव माने बै हौवाया आंखौ नायनो होननानै लेंहरबाय थायोनो फैसा नांगौनो नायनांगौनो बांद्राय मानसि नायबाय थायाबा मानसिफोर नायफैयाखै होननानै रागा जोङोनो बेफोरबायदि होनै थगाय लेंलाङोनो बिमा बिफाफोरखौबो। आरो फैसाया दैलि अबावबा बेरायहैब्लाबो 500नो 1000नो जोंनि बिमा बिफानावनो बिनानै लांफैबाय थायोमोननो। खिन्थु आंखौ बे हृदय बसुमतारी होननाया हारसिङै बे खनसेल' नायदों। ओमफ्राय आंनि हिन्जावखौ लानानै खनथामल' नायदों। ओमफ्राय बार बाखि अबावबा लानानै बेरायहैनाय मानाय आइया खोन्थादों हिसाबाव बेथ' लेंलांनाया खनब्रै ना खनबा जादों 6 बारसो जादों होनना बुंदों आरोना बिदि जादों। ओमफ्राय खननैसो लांनायावहाय मानि लामा आं नोंना फिसाया जि सिख्लाफोर लानानै नैबे हाग्रायाव बानायो नैबे हाग्रायाव बानायदों बिदि होननानै जेराव मोनाव बेयावनो मानि फुरा बुङै फुस्लायो आरो नोंनि फिसायाबो जादोंबा नोंबो जादो मादो होननानै बिदि होननानै फुस्लायबाय थायो आरोना। फुस्लाय दा ओमफ्राय गैया आंनि हिन्जावाबो थांनो नागिरानो आं बिदि जानो हाया बिमायाबो नायखांग्रा बिदि जानो हाया जाहैबाय। दाना उफाय गैया माने स्कुटिजों थाङो फैयोमोन आरो। ओमफ्राय ओइदिनखालि लास्ट थांनो नागिरनायाव आंना उखिला 45,000 ना बेसेबां फैसा हैनांगौ दंमोन। 45,000 फैसाखौ बिमानि आखाइनिफ्राय लांबाय। ओमफ्राय आंनि हिन्जावखौबो नोंबो थौफादो होननानै लिंलांनो सोरबा बिबोनां थांफानो नागिरबाबो सोरबा गामिनि सासेनि मानसि लांफानो थिनब्लाबो बिमा बिफाया लांफाया जाहैदों। ओरैबायदि फाल्तु बे मानसिया। ओमफ्राय बिदि होनबाय नालाय लानानै थांबाय क'क्राझार मोनैनि सिगां खननैसो गोबालांखादोंनो। ओमफ्राय गोबालांबायनो जेनेबा हाया नालाय खर'आ गोबाबाय। ओमफ्राय मुलि बिनाया दाना गावनाव बे 6 टेब्लेट ना मा बे थाखायो जाहैदों। दाना बे 6 टेब्लेटखौ खर' सागानायनि होननानै जाहोबायनो। ओमफ्राय 6 टेब्लेट जाहोबाथ' मा जायो बेखौथ' मिथिखायो ओरैनो बयबो। दाना बिदि जाबाय नालाय थेवबो बोरैबा खर'आ रासिन सासिनबाय नालाय खर'आ रासिन सासिन मोनबाय नालाय दाना थेवबो माबाबायनो। ओमफ्राय मोनसे होमबालाय खर' सादोंबालाय मोनसे जायगायावहाय आनै दं आनैनावहाय थाहैथ'नोसै आनैनाव होननानै बेनो पार्सनेल रुम दंनो। बे रुमावहाय लानानै थांनानै दोनहैनानै दाना बे बिसिनायावहाय दोनहैखांनाय लोगो आरो मोनसे टेब्लेट जाहोबायनो बेखौ जादो बारा साद्रायबा खर'आ गाज्रि जागोन होननानै बुंनानै आरो टेब्लेट जाहोबावबायनो। उन्दुलांनायनि ना मानि जायखिजाया 2 घन्टानि उनावसो माबा मोनदोंनो हुस मोनदों होनदों गावबो। बेखौ गासिबो माने थानायाव बुंना होजोब्बाय गासिखौबो माने खराव बुंना होजोब्बाय आरोना। बेफोरबायदि जबरदस्तिसो खालामनाय जादों दा आंनि हिन्जावखौ। बेखौ माने दा बेनि थाखाय बेखौ केस होनाय जाबाय। गावनो होदों गावनो गासिबो माबा होजोबखादों। माने आङो थांनाय फैनायनि एसे एनै बबे जायगायाव मा जादों बबे जायगायाव नङा बेखौ माब्रै बेफोरबायदि केस होनो माखो बेफोरबायदि होननानै आंखौहाय मिथिं लिंदों। आं नङाबा बेबायदि केस होनो हाया बिदि केस होलाबाया मा होना आंखौहाय माने बेफोरबायदि हेरेसमेन्ट होननानै बुंनाय आंनि बे दा गावनि बिसिजों आरो गावजों माने आंनावहाय निमाहा बिदों। माने आंखौ केस दाहोसै होननानै आंनावहाय फन हरदों बियो। आं नोंनो 1 लाख हरगोन नोंनि फैसाया 45,000ल'बा आं नोंनो 1 लाखखौनो हरगोन होननानै आंनो फैसा 1 लाख जासिदों। आंनो मानो नांगौ 1 लाख फैसाखौ आंनो मानो नांगौ होननानै आं नांलायनाय दंमोन। बै कल रेकर्डिंआ गोलाव दंबावोमोन माखासे खोथाखौ माने गाज्रि नांलायनाय जानायखाय आं माने ससियेल मिडियायाव हगारनाय जायाखै। आरो बायसान्सनि नङा होनोब्लाबा आं गासिबो कल रेकर्डखौ आं हगारजोबनो थाखाय आं राजि। नैबे बिसिजों नालाय बिसियाथ' मा रोखोमनि मानसि गासिबो खोन्थाखाबाय। अनेक गावसिनि गामिनि मानसिफोरखौबो बेबायदि खालामो फिसाइ गैयैखौ बिराद नोजोर होयो बयबो मिथिगौ माथो। आयौ दुनियानि गावसिनि एरियानि खाथिनि मानसिफ्रा आंनाव फन हरदों खोन्थाहरदों बेबायदि मानसिखौ मानो नोङो हमखो माखो होननानै अनेक दं। अनेक मानसिफोर खोन्थाहरनायबो आंनाव कल रेकर्ड दंजोबो।
आं गोसो जायोबा हगारजोबनो हायो, मानि थाखाय आं हगारनो, आं बिदि हगारा होननानै थादोंमोन। नाथाय आंखौ हेरेसमेन्ट होनायनि थाखाय आं दिनै बै कल रेकर्डखौ आं हगारनाय जादों। आरो आंखौ बेबायदि इन्स्टाग्राम खैफोदाव नुनानै बेफोरबायदि खालामनायखौ आं सुखुवा, मिथिबाय। नों फैसा 45,000 जादों ना मा जादों, आं बे फैसा 45,000 जानायखौ आं जेबो सानबावाखैमोन रिदि बसुमतारीखौ। खिन्थु आंखौ मोजां बख'नांगौमोन, खिन्थु आंनि हिन्जावखौ बेबायदि गाज्रि नोजोरजों नायनो नाङामोन। बेबायदि नङामोन, मिथिबाय। बेनि जुनैनो बेबायदि जानानै फैनांबाय। ओरैबायदिनो बियो दैलिक बेल'नो खोथाया, आं मानि थाखाय नोंनि फिसाखौ बख'नांगौ, बेफोरबायदि मोनाबा आं नोंनि फिसाखौ मानि थाखाय बख'नांगौ। गाव उकिलसो साइसआ, आंनि हिन्जावखौ बेबायदि होनै बायदिसिना बिबाय थानाय। गारिखौबो ओरैबायदि खालामदों, जेब्ला आं जेलावहाय कर्टआवहाय सारेन्डार लायनोसै होननानै थांनो नारबाय, बे समाव आङो बेनि उकिला, बेनि बिगुमै जायो उकिला, माने बिजों रायलायबाय। उकिलखौ बे रायलायना होदों, कन्टेक्ट होदों। बेनि जुनै माने नोंना गारिखौ दालांसै, गारिखौ आंनाव गालांदो, नोङो सानथाम सानब्रैसोआव नोङो पुलिसफ्रा हमनानै लांगोरबा दिगदार जागोन, सारेन्डार जानाया साबसिन जायो होननानै बुंबाय नालाय, बिदि रायलायबाय नालाय, दाना सारेन्डार जानो होननानै फैबाय नालाय आङो गारिखौ दालांसै, आं लाखिदो, नोंखौ गारिखौ न'आव लाङोबा नोंखौ न'आव दं होननानै मोनथिब्लायबा सोरबाफोर खोन्थाबाय हरनो हागौ होननानै गाव गारिखौ लाखिनाय जादों। आरो लाखिदों दे, लाखिनानै मोजां उनावहाय दोनथ'नानै मोजां हरफिनबानो जाबाय आंनि न'आव होननानै आं दोनलांदो। आरो खिन्थु ओरैबायदि दान्दा, गारिखौ हरानो, अबेबा बेरायनोसै लेंहरो, बेबायदि खालामबाय थायो। ओरैबायदि गुन्दा आरो बे मानसिया, ओरैबायदि मालायनि खैफोदखौ नुनानै, मालायनि संसार जानायखौ नुनानै बेफोरबायदि खालामो बियो, मिथिबाय। बेल' नङा, गामिनि मानसिफ्रानो बयबो मिथिगौ। आरो गामियावहाय ओरैबायदि लास्ट वार्निं जानानै दंमोननो बेबायदि हिन्जाव गुन्दानि जुनै। अनेक जाबायनो बे, खनसेल' नङा, 6 बार 7 बारसिम जाबायनो। एबारहाय लास्ट वार्निं होननानै गामिनि मानसिफ्रा बेखौहाय लेरनानै दोन्दोंमोननो। खिन्थु बिसिया लाफिननो गोसोमोन खोमा, सिरि जों गारलायगोन बे खोथाखौ बुंहरदोंमोन। नाथाय सिरि गारलायनायनि खोथाया बेखौ आं बिसास खालामाखैमोन। बिसोर लाफिनलायनायनि खोथामोन, बेनि थाखाय आंखौ सिरि थाफिनदो होननानै बुंदोंमोन। सानैबो फैसा जासिलायनाय, आंनो फैसा नाङा, नों आंनि गोसोजों गेलेदोंबा, आंनि गोसोखौ गाज्रि खालामदोंब्ला, आंनि हिन्जावखौ बेबायदि खालामनायनि जुनै आंनि गोसोआ बेसेबां गाज्रि मोनदों, आं नै आखाइ हानानै लादों। बे खोथाखौ खोन्थानाय लोगो लोगो मिथिबाय, जों हिन्जावजों बेसेबां दुखु जादों, बेसेबां गाबदों। आंबो नोंनि न'खरखौ दंस' खालामगोन होननानै बे खोथाखौ आं खोन्थाहरनाय जादों। आरो बिसोरो गारलायाबो जानो हागौमोन, बेखौ आङो जेबो साना, माने गामिनि मानसियाबो मिथियाबो जानो हागौमोन। नाथाय आङो ससियेल मिडियायाव फोसावनानै बैसिनि गामियावहाय मिथिहोनो थाखाय आं ससियेल मिडियायाव फोसावबाय। आंनि न'खरखौ सिफायनो हादोंबा नोंनि न'खराव आं मानो सिफायनो हाया होननाय बायदि